गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयनिसिमबो आरो ओमफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरग्रोबाय। ओमफ्राय आङो दिनैहाय मोनसे ब्लग लानानै फैनो सानदों। ब्लगा जाहैबाय माने जोंहा हलिनि आलासि जागोन आरोखि जोंनावहाय। हलिनि आलासि माने जोंनि बिब' गिदिर देरसिनथार बियो माने मेघालय साइडआव तुराथिंजाय हाबा जाहैदों। बिराद गोबावसैमोन खिन्थु बे फैया। खमैबो बियो 25 बोसोरनि बारसिगोन खोमा बे फैदों नालाय। ओमफ्राय दा जोंथ' बिब' बिनानाव बिराद बुरजा बङाइगावआवबो थाहैबाय बियो। बिब' सासे बिनानाव सासे दङ, बिनाव हरनै थाहैबाय। ओमफ्राय दा दिनैहाय आंनियाव गासिबो ज' फैजोबनानै माने ज' जालायलायनो नागिरदों आरोखि जोङो। मा रायलायगोन मा मागोन हलिनि माबा लानानै मुखा लानानै जोङो बेखौ बानायदों आरोखि सानदों माने गेट टुगेदार आरोखि जोङो फेमिलि। आइबो दङ, आइबो फैदों। ओमफ्राय दा बेखौनो जानाय लोंनाय खालामनो नागिरदों नालाय एसे दिन्थिलांसै नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ अननानै नायलांबानो जाबाय। ओमफ्राय जायफोरहा गोदान नुसनदों आंनि ब्लगखौ बा भिडिअखौ बा चेनेलखौ, नोंथांमोनहा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय शेयारबो खालामनानै होदो। ओमफ्राय आङो दा भिडिअखौ जागायलांसै। न'आव थानानै मा खालामो, मा संदों, संनायखौ देखायनो हायाबाबो मा खालामदों बेखौ देखायलांसै, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। ओमफ्राय जायफोरा मोजां मोनो मा होनो बेखौ लाइकबो होनो नामा, होमबा नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोंनि दिनै गेट टुगेदार फेमिलिनि ब्लगखौ नोंथांमोनहा नायलांदो। आं स्टार्ट खालामलांसै बिदिबा नायलांबाय थादो अननानै। बेरेफुंजानि आङो नै सिखारनानै नैबे खुमब्राखौनो हानानै दोनग्रोनोसै। आलासि बिराद बुरजा जागोन नालाय ओंखायनो बेखौ हाना दोनग्रोनोसै आङो। दा माजों संनाय जायो। ओरैबायदि 200 थाखानि बायदों आं बे खुमब्राखौ। खुमब्रा बोराया माने बिराद दामना दा बारा मोननो नागिरला, बोथोर गैला नालाय। उल्थापानिनिफ्राय लाबोबावनाय जाहैदों बे खुमब्राया। संसै गोरा सौफैबाय फैद' आं खामानि मावदोंना, बेस्थ'ना आङो बेस्थ'। सिनायबाय आंखौ? सिनायदो मिनि बिनाव मिनि। नैबे आमि। औ माबा हलिनिसो रोंगौमोनबा गैला मागोना हलि आब' दिनैसो बिसिबा गोबाव जोंना। हेपि हलि आमि, हेपि हलि नोंबो हेपि हलि। मिनिखौबो मिनि र' दै जाग्रा नङा। हेपि हलि हेपि हलि भिडिअ'आबो हेपि हलि नै आलासिफ्रा साहानि एम्फौ गोजा, साहानि एम्फौ गोजा, गासिबो साहानि एम्फौ जोब बिसोरो। हलिनि माने गेट टुगेदार जोंहा। नै दासो जादों। हलिनि जोंहा एकदम गासिबो बिब' बिनानाव ज' दिनै बिब' बिनानाव साबा नालाय जोङो, बेनि थाखाय गोथाव जायो। लोंनोमोन बिदि खाप दङथ'। गोदोनि मेथाइ बिदि खनोबा ओमफ्राय दाउजों आब'जों ओमफ्राय आवरायगासिनो दं। गोजाबो गुफुरबो ओरैबो दं ओरैबो दं।
नै हलि हेपि हलिनि खुमब्राजों दाउजों बरिया बरिया नुखादों संख्रि होनायखौ जा साइज होखादों मालाय ओंखाम नै हलिनि पार्टि जोंहा लोगोफोर हलिनि पार्टि गोथाव जासिगोनदां ना आइनि ओंखामखौ बे आइनि ओंखाम ओमफ्राय नै ओरैहाय सासे मावलुगासिनो दङ सुलु सुला नै सासे नायगासिनो दङ संनायखौ माबायदि संदों हलि बेवाइ हेपि हलि सफैबाय जोंहा बेवाइबो सफैबाय हेपि हलिया बोरो हेपि हलिया हेपि हलि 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 नायनो जाला फंबाय हेपि हलि गासिबो हलि जाखादों गासिबो हलिजोब गासिबो हलिजोब गासिबो हलिजोब जिरायदो जिराय बेवाइ जिराय माखौ नायग्रोदों बेवाइ नों जिरायग्रोलाय माखौ नायग्रो नों जिरायग्रो संग्राफ्रा ओरैबादि नै होंगो दोंगोथार बाथोना खथ' गोथाव जाखायो केमेलाखौ बाथोन सिङाव था होनखाबाय आं सिङाव था ओंखारबाय थायो मानो नोङो हा बायनो था औ होदो ओमफ्राय बे आयंआ जागोन ना जायाथाय होदो संनो जायोना जाया दा माबानो होदो आइनो दा हायना होनसै मैथा बिदैखौ हो नोंहाबो मोनसे हो जायखिया मोनसे हो आइनोबो ओंखाम खुरग्राया एग्रे बेग्रेथार ओंखाम खुरग्राया एग्रे बेग्रेथार जादो दे आब' दे फुरा फोजाबजोबबाबो भाजायालाय भाजाया आइया लेंजोब्बाय कुकारजोंसो रानदों ओमफ्राय आरो ओरैजाय सासे जाग्रोबाय ओंखाम नांगौ नामा जासि दं ओंखाम जासि दं जादो जादो नों आंखौसो नै ओंखाम जाबाय हलिनि गेट टुगेदार दे जिरायदो बे जौ लोंग्रा नङा बे फिसानिफ्राय बे लोंनायखौसो आं लोंदोंबाय नालाय दासो बिसास खालामदों जिरायदो आब'जों मिथिया नंदों जौ नङा हा जौ नङा दासो मिथिदों दे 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 आं हाबग्रोबाय नालाय आंनि गिलासखौ सोर लादों आं लाबाय हाबाब गिलासखौबो नोंथांमोन जासाबजों नोंथांमोना बिग्रायावलाय जौ फेनानै मिथिला आलासियासो संबाय जाजोब्बाय माथो जायो ओंखामा जानायनि 10 मिनिट 30 मिनिट आगोल जानोबा आं बानलु गोमोन गोमोन आंनाव गैया मोनसे फानलु गोमोननो फानलु गोमोन फिनाय रसुरा जानो आब' संनानै जाबाय आं मैथाखौ माहाय दोनदों बेलाय जादो जाम्बा नोंनिया हायदो आंनिया हायदो मैथाया हायबाय जा बेलाय दङ गदायनि लदाय दङ हाजोबदो नोंहा ओंखाम होफैदो नोङो गथ' मेलाथोना आंखौ गथ'